दिनै लाइसिमा रायजोनि मुङाव सिमेन्ट सापरि गेलेमु आफादा थामथि खेबनि थाखाय जोलुर बादायलायनाय राङारि बान्था बेखौ जों दिनै जागायदों आरो बेवहाय जोङो सिमेन्ट सापरि गेलेमु आफाद एबा सिमेन्ट सापरि स्पर्ट्स एस'सियेसना गेलेनायजों लोगोसे गासै समाजारि जायफोर जाथाय दं बे गासैखौबो जों समानै लांफानो नागिरदों आरो बेवहाय जोङो गासैबो हारि धोरोम बासियालासिनो गासिबो सानजारि नोगोर एबा सिमेन्ट सापरि ओनसोलनि गासै सुबुंफोर हारि माहारिनि सुबुंफोरखौ लाफानानै गासै जोङो मोनसे आफाद दङ आरो बे आफादजोंनो जों बेखौ सामलायबाय थादों आरो दिनै गिबि गेलेनाय हिसाबै महनबारि डिब्रुगड़नि महनबारि एफसि आरो सानजारि नोगोर एफसि जायनाखि जोंनि लकेल गेलेफुनाय गथ'फोर गेलेगिरिफोर बिथांमोननि गेजेराव जों दिनै जागायदों आरो जों बुंनांगोन दिनैनि नैबे जागायनायखौ जोंनि एसबि बर' जौसिन गेजेर फरायसालिनि गेदेर गोरायुं सारा जोंखौ बेखेवना होदों आरो जोंनि बेवहाय बाहागो लाफैदोंमोन आसाम फुटबल एस'सियेसननि रांगिरि एबा केसियार हिरेन बिथाङा दा जोङो आरोबाव गोबां बिथांमोना सफैनो हायाखै आरो बेबायदिनो सानदों नैजिथामथा टिम एबा हानजानि गेजेराव बादायलायनाया जागोन आरो 22 साननि थाखाय दिनैनिफ्राय जानानै 13 सेप्तेम्बराव जों फाइनाल गेलेनो आरो जोंनि बे गेलेनाय बादायलायनायाव देग्लायनि समाव फाइनालिस्ट गेलेफैदों माजुलिनिफ्राय टिम दं टिम दं जोंना बाक्सानि गरेस्वर टाउन क्लाबा जोंनाव गेलेफैगोन आरो शिलंनिफ्राय राइजिं स्टार एफसि गेलेगोन आरो डिब्रुगड़ तिनसुकिया गोबां बेबायदिनो दुलियाजान एफसि फैगोन बेबायदि हिसाबै जोंनि गेलेनाय बादायलायनाय बे बादायलायनाया जोबोद आरो आसा खालामदों जोंनि सिमेन्ट सापरि ओनसोलनि गासै सिगाङावबो होदों दाबो होगासिनो दं आरो उनावबो मदद होगोनखौ जों मिजिंथिबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों बयखौबो खावलायनो नागिरदों जिहेथु जोङो गेलेनायखौ मोनसे उत्सब एबा हिसाबै लांनो नागिरदों जाहाथे गासिबो बाहागो लायो बेखौ जों नोजोर बोनांगोन आरो जों बेखौ नोजोर बोनो नागिरदों जायफोर लाइमोनफोरा गेलेनायनि फारसे लाइमोनफोरखौ बोखांबोनायनि थाखाय राहा लामा लानाय बेजों लोगोसे जायखिजाया गाज्रि हाबाफारियाव लोब्बा बोखारनाय बे बोखारनो थाखाय जोङो बे दिनै जनाय जिल्ला गेलेमु आफादाबो जोंनि बेवहायनो मोनसे मेल सावरायदों बे मेल सावरायनायाव जों गासैबो थांखिफोरखौनो लानाय जादों जोंनि बयबो मानसिफोरा सुबुंफोरा जाहाथे गेलेनायनि फारसे गोसो बोयो बेखौनो जों गासै 23 टिम दङ बे 23 टिमाव 22 गेम जागोन दिनैनिफ्राय जागायनानै 13 सेप्तेम्बर खालि जोंना फाइनाल जाहैगोन जों अलरेडि फिक्सार बानायनानै होबाय नोंथांमोना फिक्सारखौ